खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' हारिनि दावहा नांनायखौ मैया दाखालि साननानै लाबाय थायो लिडारफ्राबो। दिनै बेफोरबायदि साननानै लानायावनो बर'फोरनि जौगानांगौ खामानिफोरा जेबो जौगायाखै। जाय दिनै दैदेनगिरिफ्रा बिबानाव थादों गावसिनि बिबानखौनो मैयासो लानाय साननानै बिबानफोरखौ सोलाय सोलु खालायनाया बर'फोरनि गेजेराव खम जायो आरो सोलायलायबाय थानायाबो माखासे खामानिफ्रा जौगाया। माखासे बिबानखौ सोलायलायनायाबो मालाबा समाव नांगौ बायदि लिडारखौ मोनफिननो थान जायो। बिनि थाखायनो सोलाय सोलु खालायनायाबो मोजां आरो माखासे दैदेनगिरिफोरखौ बिबानाव दोनबाय थानाया मोजां। बिनि थाखाय जों दिनै नुदों साफ्रोमबो बर' लिडारफोरनि गोसोआव गावखौनो 16-17 बोसोरनि साननानै लाबाय थानाय बर'फोरनि खामानि जौगानांगौ जिखुनु जाया बर'फोरनि माखासे खामानि मावनांगौफ्रा बे बैसोखौ गोरलै साननानै लानायावनो जेबो जायाखै। मानो होनोब्ला बै समनिफ्राय दावहा नांनाय जायगा बै समनिफ्राय बर'फ्रा जेब्लासिम आन्दालन खालायदों 50नि आप जाबाय। अब्ला 50नि आप जायोबाथ' बर'फोरनि दावहा नांग्राफोरनि बैसोआ सोरबाया थैबाय सोरबाया दाबो दं। दिनै बेफोरखौ नायोब्ला बेसे सम जाखो। नाथाय दिनैनि साफा सानै लिडारफ्रा मा साननानै लायो, गावसोरनो सोमावसारदों, गावसोरनो मैया दाखालिनि गोसोखौ साननानै लाबाय थायो। बे मैया दाखालिसो दावहा नांनाय साननानै लानानै जेबो जौगायाखै। दा NDP आफादाबो 34 बैसो जानानै सरकारजों सावरायनानै दिनै 34 समसिम दावहा नांनाय समा थामसा नङा। मथा मथि बैसोआनो आदा थांखायो। बेफोरखौ दिनै साफा सानै लिडारफ्रा मैया दाखालिनि दावहा नांनाय साननानै लानानै दिनै मैया दाखालिनिसो साननानै लानानै सरकारजों सावरायनांगौ बायदि सावराया आरो माखासे जायफोर दिनै बर' बिमाफ्रा नेनानै दं गावनि गथ' गथायफोरखौ जाय बर' बिमाफ्रा दिनैसिमबो गावनि बिमा बिफाफ्रा दिनै गावनि बिदा फंबायफ्रा दिनैसिमबो नेनानै दं। गावनि फिसानि थैनायखौ मैया दाखालिसो साननानै गोसोआव लाबाय थायो। दिनै बेफोरखौ जायफोरनि गोसो गोरबोआव दिनै नेथाबनानै दं बै समनि आबसु लिडारानो जा सोरबा बिएलटिनि लिडारानो जा सोरबा NDPनि लिडारानो जा जिखुनु जाया लिडारानो जायफोरनि न'खराव दिनै गिलु बालु जायफोरनि गथ' गथायफ्रा बुथार जादों बिथांमोननि न'खराव दिनैसिम रावबो थांनो सम गैया। नाथाय जों दिनै अबेबा माबा मोनसे प्रग्रामनो बेयावसो लिडारफोरखौ ज' नुयो। नाथाय जायफोर दिनै बर'फोरनि जौगानाय खामानिफोरनि जायफोर मुंख्लं जादों बिथांमोननि बिमा बिफा बिदा फंबायफोरनि खाथियाव जायफोर मुंख्लं जादों बेफोरनि बिदा फंबाय न'खरनि खाथियाव रावबो थांनानै गोसोखौ गोजोन होनो हानाय दिनैसिम नुवाखै। जायफोर दिनै गावनि फिसाया थैदोंब्लाबो जायफोर दिनै सोरनिबा न'खरफ्राव दिनै आंनि फिसाया थैनानै थांदोंब्लाबो दिनै जायफोर गावसिनि लोगोखौनो आंनि गथ' साननानै लासिगोन। दिनै NDPनि जायफोर बिमा बिफाफोरखौ जों नुदों सोरबाया गावथारजादों बुथारजादों अब्लाबो दिनै गोसोआव दुखु मोननानै मा बुङो बिसोरो, आंनि फिसाया हारिनि थाखाय थैना थांदोंब्लाबो नोंसोर दं, नोंसोरनो अराय सम मोजाङै खामानिखौ मावलां, नोंसोरनो आंनि फिसा। बेफोरबायदि दिनै बर' बिमाफोरनि खुगानिफ्राय रावा ओंखारो। बेफोरखौ दिनै सोरबा लिडारा थांनानै आथिं हमनानै जायफोर दिनै बिदा फंबाय बिमा बिफाफोरनि गोसोआव दिनै सासेबो लिडारा सहैयाखै। दिनै गावसिनि बैसोखौनो उन्दै साननानै लानानै थानायावनो जेबो जौगायाखै। नाथाय दिनै जायफोर बिबानाव दं सरकारनि बिबानाव बिथांमोनहा गावसोरखौनो बैसो गोरलै साननानै लानानै दिनैसिम थांनो लाजियो ना मायो बुंस'नो हाया। बेनि थाखायनो आं खावलायो जायफोर बर' लिडारफ्रा जायफोरनि न'खराव बै समाव आबसुनि मुभमेन्टआनो जा बिएलटिनियानो जा NDPनियानो जा जायफोर दिनै बिर जोहोलावफ्रा बावसोमलांनो हादों बिथांमोननि न'खराव थांनानै लिडारफ्रा जिखुनु जाया समावनो बिथांमोननि बिमा बिफाफ्रा फंसे राव होजानो लुबैदों। मानो होनोब्ला दिनै गावनि फिसाया थैना थांदोंब्लाबो
गावसिनि आंगो लोगोफ्रा साबा सानैया दिनै दं। बिथांमोननि माथो होनायखौनो बिथांमोननि राव होनायखौनो बिथांमोननि गोसो गोरबोयै बिथांमोननि समाव दुखुनि समाव नुजाहैनायखौनो गोसोआव गोजोननानै लासिगोन होननानै नेनानै दं। बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर बर' बिमाफ्रा दिनैसिमबो नेनानै दं, बिनि थाखाय दिनै रावबो थाङैनि थाखायनो, रावबो माथो होयैनि थाखायनो दिनै बर'फोरनि आन्दालनखौ मैया दाखालिनिसो गोसो गोरबोआव साननानै लायो। बिनि थाखायनो आं बयनिसिमबो खावलायो बर' लिडारफ्रा सम मोनोब्ला जायफोरनि न'खराव मुंख्लं जादों बिथांमोननि न'खराव थांनानै फंसे फंनै राव हैनांगौ, बेखौनो बयबो नेनानै दं। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंबा निमाहा बियो।